Joy Baba Goria, Sisadi Basadi Narati. 228 birth anniversary Maharani Sudhakhini ni first time जों Jamatia Somas पहिला जों बयनि आसाइमा सालपालायानि थाङै दङ गरिया हाथाय आथ्रबुला गुमति उदयपुर गुमति त्रिपुराव अरनिवो आनि आंखौबोमों नारगो जे जिनि जमातिया समाजनि जे important जे गुरुत्वपूर्ण जे wins नि बिसिङावनो जिनि महारानी सुदाखिना बोरै बदल बहायनो खायसे important बो ब्रान्च गलाय दङ ओंके अर हदाबाय जों दायित्व रजाखा जे जिनि बोरै बदल जे गलाय दंनाय तलाव गलाय दंनाय बोरै बदलनो बाहायके संसानाय ब्रौनो बाहायके इक्वालिटी बाहायके ब्रौनो जे एनकारेज खायनाय ब्रौनो बाहायके याक सोसाइटी सानाय बाहायके जोंनो संसावै रजाखा ताबो बायके 11 बছর चलि दंगो 27/6/2015 आव जोंनो एस्टाब्लिश खाय रजाखा बनो फाउंडार खायखा जिनि अकरा ताखुंनै पदलीला सार ते पुलिंद्र कुमार सार बरो ताखुंनै जोंनो महारानी सुदाखिना बोरै बदलनि संसावै रजाखा संसावै रजांमानि परे जोंनो दायित्व याफाजाखा जे जिनि गोबांमा बोरै रोंया सिया जे तमं बाहायके तंनाय बाहायके जानाय बहायरावनो जों जुबासु रवानि बाङै ओंके उसुबासु बाहायके जों रलायनाय ओंके जों हदाराव बाय जों याफाय रजाखा जे बसर कायथा इभेन्ट जोंनो याफाय रजाखा जे ता महारानी सुदाखिनानि बर्थडे एनिवर्सरी ते इंटरनेशनल वुमेन्स डे ते कायसा हंगेन मदर्स डे ओ कायथा इभेन्ट खायबै जे जिनि प्राइमारी मयाल ते सेंट्रल तीनटा महारानी सुदाखिना बोरै बदल ब्रक जुक्त अंगै ब्रक याक बाय याक रमै यापरि थासाके सेबै ब्रक बसकां आगोगानि बाङै जों कतरमा इभेन्ट खालायमा फुलुगनाय ता फाइनाय 25 जानुवारि 2026 नि बसकां रविबार दिन समय हिंकेनो 10टा AM अरनसिमि जों सालसा जों फुल देन जों बनो इभेन्ट न जों हाहम ददम के जों पालायलायनाय केबा रसानाय केबा मोसानाय केबा कीर्तन मोसानाय बोरै सिमिनो बनो पार्टिसिपेट खायै जों जेनि जे एबिलिटी दंमानि जों जे वुमेन एम्पावर न जों फुनुगलायनाय फायदि जत्तनो आं कबोमुं नारगो जेनि प्राइमारी महारानी सुदाखिना बोरै बदल ते मयालनि सुदाखिना बोरै बदल संनो याबा याग्रमै यापरि बाक्सा सेवै फायदि जों बसकाङो जों जत्त बोरै रंनो जों ससालायनाय फायदि जों जत्तनो उदिनो हहम ददमखे जों पालायलायनाय हानि बाङै जत्तनि फा आं नायबो जों आं रिक्वेस्ट खायबो जों 1200-1300 जों महारानी सुदाखिना बोरै ओंगै जों गथुङै फुनुगलायनाय ओ इभेन्ट जों हदाबाय बेरजाक माबा जों फुनुगै रलायनाय जों उदिनो हंखे आं जत्तनि थानियाव न बनो कबो मोंनारगो जत्तनो नग सामुं तंग फानो बनो किसा कोनाव के तंगरवै उदिनो जों बो आनि दिन बो सिनि दिन जिनि हिंखाखावै उस जों सालनो जों गाहागोरंखे पालायलायनाय जत्तनो आं कबो मोंनारगो उदिनो जेखे फानो उपस्थित तंगानि बाङै ते आं कबो मोंनारगो जिनि मयालनि पांचाय जिनि 20टा मयालनि पांचाय रंना आं कबो मोंनारगो आनि खाबायना आं खुनुमों याफावै उदिनो जिनि महारानी सुदाखिना बोरै बदलनो प्राइमारी इंलांथों मयालनि इंलांथों बरंनो याक ससावै याक रमै तबो बै फायबै जिनि महारानी सुदाखिनानि जे लाइबुमानो गोथां खालायनाय हि खाकावै सुबा मंग्र फायानि इंलांथों आं सोनो कक नारगै आं कक पारिया खिसकां आनि आं गेनो महारानी सुदाखिनानि प्रेसिडेंट आं कबो मंगनारगो ते आनि गानाव तंगो महारानी सुदाखिनानि पजा कतमाजा सेक्रेटारि
tei ani gana o tongo Maharani Sudhakhini poja koto majak vice president tei boni gana o tongo bo bahaino vice president je tei ani oro tongo ani ongkologo tongo executive members rok जों जत्तनो हाबाय खुबायनो जों थासाके सामं tanglaioi agogubui tongo bwskango teibo agoglainai chini mutu wngkha sisadi basadi narokdi chini u mutu no lokho naiuino जों yasagoi chini je poja rojak mano bo जों kiria khe samung bo tanglainai जों bwskango bono kaham khebo phunoklainai chini je mutu no जों success khailainak chini aims o जों जेखे फानो सक्सेस खाइ फुनंनाय हाहि बोखाव नारगै जों जत्तो सामं तांबायनाय इंगे आं कबुमं नारगो आनि सुदाखिना बोरै बदलनि पजा कत माजाक बरम गोनांजो केसेर सेक्रेटारि न आ महारानी सुदाखिनानि सोमोन्दै किसा सायखना रलांथो बाहायके जोंनो महारानी सुदाखिना बोरै बदल हि फारजाखा मानिबाङै फारजाखा महारानी सुदाखिना बा सोबाबो bo bahake u bumangba जोंनो फारजाकै जोंनो बा महारानी सुदाखिना बोरै बदल हि फारजाखा बनो किसा मेदामनो आं कबुं मंनारनाय बनो किसा सायखना रवानि बागै लोकरंनि थानि ओइ बाबा गरिया मिडिया संनो जतनो हामबाय दिनि जों जरा किसा मामानि बिसिंतै आं किसा कक सावानि मा फाइलाहा जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट गरम नांजो फेरा देवी जमातिया किसा कक सादि हमनि बाय बनि जरानो किसा नारगानि बांगो यासागानि बांगो किसा कक मासासिना कारण हुख्लाय जों तिनि बसकांगो सिनि महारानी सुदाखिना देवी जमातियानि आसाइमा सालनो पालाइबानि बांगै जों कायसा स्पेसिफिक मा खालायलायनानि दिके जोंनि 436 खिपि जमातिया होदा खावै दंमानि अरो जागाव कायसा संसार जाखा महारानी सुदाखिना देवी जमातिया बोरै बदलनि संसार जाखा जोंनि फार्स्ट देव हंके 27/6/2015 तारिख हंके अरो साजागनाय क्लायो 20टा दफानि बिसिंगो जोंनि जमातिया होदा कायसा दंमानि जोंनि कृष्ण किशोर मानिक बाहादुर बुबाग्रा बनि इसरी महारानी सुदाखिना देवी जमातिया बनि लाइबो मानो थांख्लायै दैबो नारगलायनि बांगै जों बनि मंनतयै ताकलाय बुसकांगनो फार्स्ट देसो बनि आसाइमा सालनो पालायलायसिनाय हिजों हदाबाय जोंनि बोरै बदल बायख्लायै जों सामानि बांगैनो दिनि जों पालायमानि जरा माखा हंके आं आनि हदा मया लुकु जत्तनो आनि सुदाखिना महारानी सुदाखिना बोरै बदल सं दै मयाल पानचाय आनि ताखु बुकु जत्तनो न उ साल दिनो फायै हमदमके माजाक फायनि बांगै आं कबक जावो हंके आं अरो टेक्सा कक मासासिनाय जोंनि महारानी सुदाखिना आसाइमानि हुख्लाय आसाइमानि साल हंके 1799 25 जानुवारि बो आसाइखा सिनि उदयपुर गुमटिनि तेपानियावो बनि बाबानि मुं हंखलाय गरि प्रसाद जमातिया ते बनि मुं बनि आमानि मुं हंखनो तखिति जमातिया हंके जों तैबो खोनालायनाय बसकांसिनि program माने सिनि सभा कतर फरखे सिनि अकरा जे जोंनो दिसावै रनाय सिनि सान नब किशोर जमातिया होदा अकरा लेंलामा थांजा तैबो तंगो सिनि पद्दलिला सा जोंनो संसानाय बनि लगेवो तंगो सिनि पुलिन्द्रसा बरं बायख्लायै नि खुक्तै तैबो जों काहा काहा फे खानालायनाय बनि आसाइमा सालानो डिटेल खलायै जों सालायनाय आमा खानालायनाय हायनि बाङैनो आ जत्तमा कबक जावो उदिनो फायै मालायानि बाङै आसल जरा सावो आनि कमनो मिडिया पेसा बायरो